हांगार गोजायसोना हलियानो पुरा नोङो नोंसान दखान बाय लांदों नोंखौनो फोनजोबनांगोन आरे फालिखौथ' खेबबाय हांगारखौ फोनना होबाय फिसा हांगार जाबाय आयौ एफा मोजां देरलाय नागिरदों नायदो नोंनि फिसाजोखौबो फोनबाय माबायदि नुखो दा एकदम मावजिबायदि नुबाय हेल' लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम बरायनाय थाव लायबाय आरो ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांदो ओमफ्राय लोगोफोरनि आङो नैबे सिङावसो दं आरोना जि हलि फोनगासिनो मैयानि दिनाव एसे खम जादोंमोन नालाय ग्रह थ' नांनायनि थाखाय ओमफ्राय दा जि फोनगासिनो आं फोनजानो गिनानै बिदि लावबारि सिङाव साबखोमाना दंफैयो आरोना लामाखिसो थांखायाखै आङो एकदमबारे लामाखिसो थांबानो लगायखागोन आरो इसोरो ओरैबायदि लामा गाज्रि ओमफ्राय नै बोराया आखाइ माखायाव लगायना होबोबायसो गावहाथ' दखानाव थायै मेंख्लं जाजोब्बाय आं देखायनो दे र' माबायदि इसोरो जालायगासिनो मेंख्लं जाखाबाय गोबां ओमफ्राय आंहा मोखि जाखायाखै माखायाखै होननानै एकदमबारे थाङाखै आरो ओमफ्राय दा इसोरखौ देखायनो दे आङो मा अबस्था जाना दं बोरायाथ' मेंख्लं जाखाबाय आरो ओइनै माबायदि नुवाखै फिसाजोआबो आंनो इयावनो दं आरो ओइनै फिसाजोआ मा अबस्था जाखोबा गैला मैयासो खर' थर' लोबजुबना होदोंमोन आरो बहा मा फोनो मिन्थिला उसको देखो ये क्या हालत हो गया उसका क्या हाल हो गया ओमफ्राय बिदि आखाइयाव बिदि दै फोननानै लादो ओमफ्राय नोंदोलाय सोर फोनजालाबायनांगौ जाखो खारखाया इयो नै आंनावबो आखाइयाव गोसोम आंनावबो दै लगायना होबाय गोजानो नै बेयो खारखाला आरो माला खारगोन इयो मिन्थिला माबायदि हलि गेलेनो मैया गेलेनो मोनदिया ओमफ्राय दिनै गेलेबाय दिनैसो गेलेबायबा ओमफ्राय नै आंहा दखान सिङाव हाबनानै थाखाबाय आरो दरजाबो फांनानै लाखाबाय आंहा ओमफ्राय फोननो मोना आंखौ नेबाय दं होनलायो बियो ज'थ' आरो बाब्रा जाना थेर जबायनो माबायदि नुदों मिंख्लं क्लं सु नांजोब्बाय दस' ओमफ्राय दा माबायदि दुगैगोन खम बुरजा साबोन होना थुखैनांसिगोन नोंखौ आङो हो खम बुरजा साबोन होना थुखैखानांगोन होमबासो जासिगोन माबायदि मोनदों गेलेनो मोनना मोजां मोनदों ओमफ्राय आरो गेलेबावगोन नामा दा गेलेनो मोनला दुगैबाय नालाय एबार जेबो दांनो मोनला ओमफ्राय गावदां मोनायावनो दुगैखो ना माखो गिलु बालुनो नै मालाया मा फोनो आंहा नै मा फोनजादों हांगार फोनजाबाय बिदि फोनो सोरबा हांगारखौनो फोनना होबाय आरो मालाया माखौ फोनो सिङाव हाबना थाबाबो गजादियासनो हांगारखौ माबायदि फोनदो गोदाव सोरावनो मालाया मा फोनो बिसा मा फोनदो मेंख्लं मावजि बायदि नुखाबाय हांगार गोजायसोना हलियानो पुरा नीलाखो ओइ आं फोनजाया नोंसोरनि बे हांगारजो बाय जल्दि बाय 30 थाखानासो बिराद रं कारा रं काराथार जायो 30 थाखानिया ना मावजि माबायदि मोनखो दा इदि गेलेनो मोननानै मोजां ना बिराद मोजां मोनथारदों नामा दे हरदो दाना हलिखौ हलि बायनि दे नै आंना दखाननिफ्राय बिसोरो फ्रियाव लांबाय दै हलिनि नामाव ओमफ्रायो जायगायानो लानो मोजां जायाखै र' बेसे एसेल' दै बारा बुरजा नङा सासे जाबाय सानै जाबाय नै फ्रियाव हरनांगौनो आङो जि मोजां कालारनि गावसा दाम खम बिबा बायबाय साबा जाबाय सयजन जाबाय नै आखाया देखायनांगोन अबे मा लांजोबखो लाजोब्बाय नै इसोर आंनिफ्राय फ्रियाव ओमफ्राय माबायदि मोनखो दा लानो मोननानै मोजां मोनबाय खुसि मोनबाय जोंहा रंजाखांबाय नै हाथ' एकदमबारे दान खाथिथि नैयो जाबाय इसोरलाय नाङा न' लादो र' दे लादो दे नो ओमफ्राय आरो सोर नांबावगौ
नांला दे जोंहा फोननोसै ओमफ्राय दे आंनो फटा फिसा फिसा फोनदो दे दे ओइ इदि नङाब्रा दे दे जिनाव मारै फुननांगौ नोङो नोंसान दखान बाय लांदों नोंखौनो फुनजोबनांगोन अरे फालिखौथ' खिब्बाय हांगारखौ फोनना होबाय फिसा हांगार जाबाय एफा मोजां देरलाय नागिरदों नायदो नोंनि फिसाजोखौबो फोनबाय माबायदि नुखो दा एकदम मावजि बायदि नुबाय फोनजाबाय आरो आं जोंदो नै फोनजाबाय माबायदि मोनखो हलि फोननानै मायदि मोनखो हांगारखौनो फोनजोबदो मालाय माबायालागि थांदोनो बेटबारियालागि सोर इसोर ओमफ्राय खिनानि दखानाव माबादोनो मालाय फ्रि मोनदोनो आबैला न'खौ नुबोदो इनिफ्राय आब'मोना इसेया थांनानै साइकेल लानानै इसेया थांदों ओमफ्राय नोंखौ सिनायदो हो नोंखौ माथो होदो ना होआखै माथो आंखौ नुवाखै आंखौ नुवाखै मेंग्लं नो गैलाहाय होमबा ओमफ्राय नों माथो हरदियासै अबेसिम थांनाय आबैमोननि दखानसिम नामा हो ओइ दखानसिम आबैमोन ला न'खौ बारलांदो हे भगबान माथो बारलांदो दा दुगैना थांना मेंख्लं पुरा मेंख्लं ओमफ्राय दा दुगैनोसै दा हेपि हलिनि ओमफ्राय नामाव आंबो एसे फोनबाय आरो दखानाव थाबा ओमफ्राय दे फोनथाराखै होननानै होजोब्बाय नै गथ'फ्रा ओमफ्राय फोनबाय आरो उफाय गैया ना मालायनावसो बारा खालामो साला मानि बेलाय सोरनावबा खांख्राइ खर' नांगौ सोरनावबा खन'दो साला होबाय मानिखो होबाय नों खनसे नोंबो होबावदो इसोर नांखादों रेस्ट खालामदो लाय मा खि मोनजानोलाय मालिकखौ नागिरालासिनो मालायनावलाय नागिरहरनांगौ जाखो याखै सिफायना दोनदों आं याखैखौ सिफायना आरो खोमहरनो नागिरदो मानि बेलाय दुस्त गथ'आ एफा मोजां गेलेदो गथ'खौ इदि खालामना हरदों सोला नोङा अरना हो अख्रेबना हो अरना होदो नांदानि आया इ हामा हामा बेलाय नुगाराखै साराव हलि गेलेनानै जाबाय